हेलो स्टूडेंट, दा आं नोंसिनो फोरोंनो लादों क्लास 10 नि मेथ्स टेबल tokolai। बे टेबोलाखौहाय जोबोद गोनांथार। बे टेबोला जोंनि थाखाय जोबोद गोनांथार, बेनिखायनो जों बे टेबोलखौ गोसोआव लानांगौ। नाथाय गोबां फरायसाया बे टेबोलखौ माबोरै गोसोआव लानो हागोन बेखौ साननो, एफाबां 6था मानि 6था मानि एबा 30था मानि बेखौ साननो, नाथाय बेखौ गोसोआव लानो गोरलैथार। बेनिखायनो आङो नोंसोरखौ खावलायो जेन' नोंसोरो आंनि फोरोंनायखौ मोजां मोनगोन। बिनि सिगां नोंसोरो आंनि फोरोंनायखौ मोजां होनना आसा खालामो। बेनिखायनो नोंसोरो आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो, मानोना आङो डिसेम्बरसिमाव 1000 साबस्क्राइब मोनाब्ला आंनि चेनेला गोमालांगोन, एबा आङो भिडिअ हगारनो एबा आङो नोंसोरनो गोदान फोरोंनो हानाय नङा। बेनिखायनो नोंसोरो आंखौ डिसेम्बरसिमावनो जेन' 1000 साबस्क्राइबार होनानै आंखौ सापर्ट खालामो। दायो जोङो सोलोंदिनि फै। जोंहा फर्मुलाया दङ sin 0 डिग्रियाव मा दङ 0, sin 30 डिग्रियाव दङ जोङो 1/2, sin 45 डिग्रिया जोङो दङ 1/√2, आरो sin 60 डिग्रिया दङ जोङो जाबाय √3/2, आरो sin 90 डिग्रिया दङ जाबाय 1। दानिया जों कसखौ दिहुननांगौ। जोङो कसखौ दिहुननो थाखाय कसआ साइननि उल्था जायो, एबा नैबे 90 नि भेलुआ बेयाव फैगोन आरो 60 नि भेलुआ बेयाव फैगोन। अब्ला जोङो लाबोदिनि sin 90 नि भेलुआ नैयाव फैगोन, sin cos 0 डिग्रियाव फैगोन। दानिया बियो ओरै फैनोसैलाय √3/2, आरो नैबेयो बेयाव थागोन 1√2। दानिया नैबेयो बेयाव फैनोसैलाय 2। दानिया बे 0आ 0 जाफैगोन। जाबाय। दानिया जोंहा दङ 10। जोङो 10खौ माबोरै दिहुनगोन? जोङो 10खौ डिभाइड खालामनांगौ साइनजों कसजों। जोङो नायनि डिभाइड खालामब्ला मा मोनो। जोङो 0खौ 1 जों रानब्ला मा मोनगोन जों 0, आरो जोङो मा मोनगोन, जोंहा नै मा थागोन, बेखौ रानोब्ला बे केन्सेल जाबाय, बे केन्सेल जाबाय। अब्ला मा जोंहा मा थाखो 1/√3 थाबाय। दानिया जोंहा नैबे √2 केन्सेल होनब्ला जों मा थाखो 1/1 जायोमोन। नाथाय जोंहा मेथामेटिक्सआव गाहायनि 1खौ जोंहा भेलु लाया एबा गैया हमना लायो। बेनिखायनो जोङो बेयाव मा जागोन 1। दानिया जोंहा मा दङ बेयाव 2 केन्सेल, 2 केन्सेल जाबाय। दानिया जोंहा मा जाखो √3/1। बेयावबो जोंहा गाहायनि 1खौ जोङो लानाय नङा, मानोना आं बुंखाबाय 1आ भेलु गैया। होमब्ला मा जाखो बेयाव √3। दानिया जोंहा बेयाव मा दङ, बे 1 बेयाव 0, रानग्राया 0। बेनिखायनो जों बिनि भेलुखौ मिन्थिया। होमब्ला मा जागोन बेयाव नट डिफाइन। दानिया दङ जोंहा कदजों जोङो मिन्थिना लानांगोन। बेखौ जोंहा 10जों कदजों सोमोन्दो दङ। बियो माबोरै सोमोन्दो, ओरै सोमोन्दो। आं बेखौ इदि लिरनाय जाबाय। दानिया मा जागोन, एखेनो साइनजों कसजों जानाय बायदि बियो बेयाव फैफिनोसैलाय। दानिया होमब्ला जों बेयाव मा फैगोन, उल्था जानोसैलाय, नट डिफाइन जाफैनोसैलाय। आरो बियो मा फैगोन, बेयाव √3 फैगोन, ओरै बियो बेयाव फैनोसैलाय। बिसोरो मोननैजों सोमोन्दो दङ। दानिया 1 थागोन, बियो 1/√3आ ओरै थांगोन, आरो 0। दानिया जोंहा मा दङ, सेक दङ। सेकजों दानिया कसजों सेकजों सोमोन्दो दङ, बिसोर मोननैजों सोमोन्दो दंलायो। दानिया मा जागोन, बियो बेलथायगोन। सापस √3आ गाहायाव फैगोन आरो √2आ गोजौआव थांगोन बेनि बेलायावहाय। दानिया अब्ला जोङो बे गाहायाव 1 दंमोन, अब्ला गाहायनि 1आ बेयाव 1 जाफैबाय। आरो दानिया मा जागोन, बेयाव जोङो कसआ दङ √3/2, होमब्ला सेकआव जाफैगोन 2√3। थारमाने बियो बेलथायो, आरो बियो मा जागोन, बेबो बेलथायगोन। बेलथायोब्ला मा जागोन, जोङो √2/1।
अब्ला जोङो गाहायनि 1आ जोङो भेलु गैया होमब्ला मा जागोन इयाव √2 दाना जोंहा बेयाव दङ 1/2 1/2 दङ जोंहा 1/2 आबो बेल थायोब्ला मा जाफैगोन इयाव जोंहा 1 जानाय नङा होमब्ला मा जागोन 2 अब्ला जोंहा बेयाव जोङो 0 नि मानखौ मिन्थिया बेयाव 0 जानाय नङा अब्ला जोंहा 0 नि मिन्थियाब्ला जों इयाव मा जागोन not define दानिया जोंहा दङ सेक कसेक दङ जोंनिया दानिया कसेकजों साइनजों सोमोन्दो दङ कसेकजों साइनजों सोमोन्दो दङ जेरै कसजों सेकजों सोमोन्दो जादोंमोन बेबायदिनो दानिया जोङो 0 नि मानखौ जोङो मिन्थिया साइननियाबो बेबो बेल थायगोन सेक बायदिनो अब्ला मा जागोन इयाव not define दानिया बेयो बेल थायोब्ला मा जागोन 1/2 दंमोन दानिया 2/1 जाफैगोन इयाव अब्ला जोंहा गाहायनि 1 भेलु गैया होमब्ला इयाव मा जागोन 2 दानिया बेयो मा दङ √1/√2 दङ अब्ला जोङो बेल थायोब्ला मा जागोन √2/1 अब्ला जोंनि गाहायनि 1 भेलु गैया अब्ला मा जागोन इयाव √2 दानिया जोंहा बेयाव मा दङ √3/2 बियो बेल थायोब्ला मा जागोन 2√3 जाबाय दानिया जोंहा बे 1 दङ 1आ बेल थायोब्ला मा जागोन 1आ बेल थायोब्ला 1आनो जागोन मानोना गाहायाव जोङो 1 दङ बे 1आ नैयाव जाबाय दायो आङो आंनि फोरोंनायखौ आङो नोंसोरखौ बुजिबाय होननानै आसा खालामदों जेन' बे फर्मुलाखौ गोसोआव लायो बे फर्मुलाया जोबोद गोनांथार नोङो जेसेबांखि क्लास जाया बे फर्मुलाखौ गोनांथार नोङो फिजिक्सआवनो जाया मेथ्सआवनो जाया बे फर्मुला गोनांथार दायो आङो बे फर्मुलाखौ नोंसोरनो बुजायनानै होनाय जाबाय आरो बे फर्मुलाखौ जोङो माबोरै बाहायो आङो बेखौ एसे आङो फोरोंनो सानबाय साप'सयाव आङो हमबाय sin 30 डिग्री प्लास cos 60 डिग्री दानिया समान समान अब्ला जों नायदो sin 30 डिग्रीनि माना 1/2 आरो cos 60 डिग्रीनि मानाबो 1/2 दानिया जोङो इयाव बसायगोन 1/2 प्लास 1/2 अब्ला मा जाखो दुसासा लायोब्ला एखे दुसासा लायोब्ला मा जागोन 2आनो जागोन दानिया 1 प्लास 1 होमब्ला मा जागोन 2 दाजाबोब्ला 2 समान समान मा जाखो 1 बेखिनिनो जोङो बे फर्मुलाखौ बेबायदियैनो बाहायगोन गोरलैथार आङो नोंसोरखौ बुजिबाय होननानै आङो आसा खालामदों थेंक इउ स' माच जै बर' फरायसानि जै बड'लेण्डनि दाबोनो आंनि चेनेलखौ नों साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै खालामदो आरो गोदान भिडिअ फोरोंनायखौ नों मोनगोननाय बायदि नटिफिकेसन बेलखौबो थुना